जुखामजों नाजों संनाया मोनबाय नै मासे महर गोसा नोंनि महरा देमाय बयबो नायो नोंखौ गोसा जायो नोंखौ कन्टेमप्लेटनो जुखाम थब्रैजों नाजों संगोन आं दिनै जुखाम जानांगौ आरोना सोर फार्स्ट बेनो मोनगोन फार्स्ट ना बालाबाथियाजों मोनबावबाथ' जुखामजों बिराद जोब्रैलायो हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय इउटुब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फेरसे बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो दिनै जुखामजों नाजों जागोन आरोना ओमफ्राय बे नै जोङो हाथायाव थांदोंमोन माने जों न'आ मामाजों बाबाजों थांदोंमोन ओमफ्राय बाहायनो ना लायनायखौ एसे लाबोबाय आरोना ना रौ लादों ओमफ्राय बेखौ मोनायाव जासिगोन मैथा गोजाजों ओमफ्राय सानदेआव जागोन जुखामजों आरोना ओमफ्राय सुनिबार हाथाय जादोंमोन ओंखायनो ना लायग्रोबाय बेनि उनाव जानायखौ नोंथांमोना माबायदि सङो नायदो आरोना स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो tomorrow. नाय लोगोफोर जुखाम थब्रैजों नाजों संगोन आं दिनै जुखाम नायदो लोगोफोर फार्स्ट टाइम जानो नागिरदों जों बेंगलराव जुखाम आरो ना रौजों साखोनखौ दङ सफेद उनाव हायोबा लोगोफोर खामानि जानानै भिडिअ होथारनो मोनाखै थेवबाबो दिनै एसे भिडिअ लानोसै आरोना नोंथांमोना बेखौनो नायलांदो आरोना ओमफ्राय दायो दाउ ब्रयलार भाजा संनो नागिरदों बिखा मिक्स नाया मैया जाबाय माखासे
मा नोंहा जानायाव गासिबो ओरै फै मा नांगौ मा मोनामसुदों नोङो गन्थं गलाब गलाबजों बेदा बेदा मासे महर गोसा नोंनि महरा देमाय बयबो नायो नोंखौ गोसो जायो नोंखौ कन्टेमप्लेटनो मामुखुलो आयो जाग्राफ्रा नै रेडि जोब ओमफ्राय नै बैग्रिया जोंना थाइबायबो आरोना लोगोफोर ओइ नै थाइबेसे दंथाय आसामनिफ्राय लाबोनानै गायफैनाय आरोना लोगोफोर नै सिथाया जोंना सासे नै दुगैखांनानै मा खालामगासिनोथाय मिथिया खोन्थादो दे नोंनो मा खालामदों थाब नामा दा मा संगौ नोंथ' बुंनो रोङा बबि थायो सोंबालाय ओमफ्राय नै बेहा मा सिजायखो आरो जाखोबाला वा नोंहा मा रेडि जानो बयबो रेडि जानो थाखाय बयबो रेडिथार नै नेना थागासिनो नै दोमायाबा जानो थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै सान्दिया ओमफ्राय नै बाबायाबो रेडि जानो थाखाय जोंबो रेडि आरो नै लोगोफोर जोङो दायो सानैजों चेलेन्ज लानोसै आरोना जायनि देरहागोन बेयो 500 मोनगोन चेलेन्जआनो जाहैबाय लेग पिस जाहैबाय बेनो चिकेन लेग पिसखौ मोनसे मोनसे जानांगौ आरोना सोर फार्स्ट बेनो मोनगोन 500 ओमफ्राय दायो स्टार्ट खालामसै 35 seconds. Fast mazo Sandia fast kalam. Macam danger, Sonia danger semua. Passo taga mobil lagi ya, rogona. Ya kayak, wah, bah. 1 मिनिटजों जादोंलै बे 1 मिनिटजों नङा 50 सेकेन्डजों जाजोबदों बियो मोनबाय दा खुसि नै मोनबाय लोगोफोर जोंना जुखामजों नाजों संनाया मोनबाय नै फाइनाल दुन्दियाबो होबाय कुकाराव संबायना लोगोफोर गेब्लेजोब्बाय नै नायानो जा गोथाव नुखाबाय नै बाबाया टेस्ट नायनो नागिरदों नैबेनो गोद डिस्टार्ब खालामगासिनो र' मामा मोनबाय नै टेस्टि नुखाबाय टेस्ट बरिया जुखाम नारौ नै मा मोना ओंखाम जानोसै आरोना जानोसै लोगोफोर नै जानानै लाग्रोथारनोसै जों मा ओरै जाखोब्रा बेहालाय ओरै होननांगौआलाय बरिया ना बालाबाथियाजों मोनबावबाथ' जुखामजों बिराद जोब्रेलायो बेमा जा गोथावबाव दोमैया खामफैथारबायना दोमैया खियाना खर' मोनजाया बेखौ दाना सावना